खानाया गोलाव जाबायबा सोरबा लोंजोबनानै दोनबाय माथो बुरजा मोनलाय ओमफ्राय जोंहा प्रमद नुजाफैदोंमोन आरोना नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ बिके बाजै लाइक दोनबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया पनिर आलु आरोना प्रमद पनिर आलु ओंख्रिया ओमफ्राय जोंहा मनजित हाय होनदों आरोना मनजित बर'आ हाय ओमफ्राय मनजितआ दान होनदों आरोना थेंक इउ मनजित बर' गोजोननाय थाबाय आरोना लाइक होनायनि थाखाय
Dedes, mana ser dong manusia angin lebih dosa dia menhai. Bây giờ môn dịch đã on dengan thank you on थानायनि थाखाय मनजित गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जों मनजितआ लाबोबाय नामा आरो बै माबाखौबो लाबोलाय आं माथुनानै मबाइलखौ Kualat. नङाहाय बै बोरायासो ओमफ्राय जा ब्रकेन हेलो भाभी जी नमस्ते लंदन अच्छा हेलो ब्रकेन जी नमस्ते लंदन बोला देवर जी ब्रकेन देवर जी अच्छा भाभी जी क्या हाल बा आपका अच्छा क्या हाल बा अच्छा बा ब्रोकेन देवर जी अच्छा बा हाल साल अच्छा बा ओमफ्राय जोंहा जे नुजाफैदों आरोना नमस्कार होनदों आरोना जोंहा जे फंबाया नमस्कार जे फंबाय खोमोरबाय जब ब्रोकेन मन गया अच्छा लाइक कर दिया ठीक है भाभी जी बोला ओके थैंक यू जी लाइक करने के लिए ब्रोकेन देवर जी थैंक यू वेरी मच लाइक करने के लिए देवर जी ओमफ्राय जा हिरेन मा खबर बाजै बहानि होनदो एड थेंक इउ मा होनो गोजोनबाय दे आंनि दस्रा फैनायनि थाखाय मा खबर होनदो खबरा मोजां आंनिया हिरेन ओमफ्राय बहानि होनदों ना आङो मा होनो बङाइ आसाम बङाइगाव बेखौ नायगोन नोङो दा होगोन आं बेखौ लानो ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों आब' आङो लाइकल' होनो फैबाय ए दे जेबो नङा दे गोजोननाय थाबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखायबो
जब ब्रोकन मंगा अच्छा भाभी जी खाना रेडी हो गया है क्या आपका बोला हाँ जी रेडी हो गया है पनीर आलू सब्जी है खाना आज सब तैयार है ब्रोकन देवर जी अब बताओ आप खाना खाया कि नहीं अब खाना बनाया है क्या ब्रोकन देवर जी लोजा मनजिदा मा खबर बाजै बहानि होनदों ए मनजिदा खबरा मोजां आंनिया मा होनो मनजित बर' ओमफ्राय मा होनो बहानि होनदों आरोना आङो मा होनो बङाइगावनि मनजित ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो माने आंना एमबि गैला 90% आदसा जोबनाय होनदों आरोना ए दे जेबो नङा दे जे फंबाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन नाइस खाना है रे भाभी जी आपका आस हाँ रे हाँ मा होनो ब्रकेन देवर जी नाइस खाना है ओमफ्राय जोंहा जेया दान होनदों ना ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन अच्छा भाभी जी हम भी खाना अच्छा सब्जी बना रहा है रे अच्छा ब्रोकन देवर जी क्या खाना बना रही है बताओ बता दीजिए जरा ओमफ्राय जा उमेश हेलो उमेश हेलो फ्रेंड उमेश बोला हेलो फ्रेंड उमेश ओमफ्राय जा राभा नुजाफैदों आरोना ला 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 आदसा सल' खनदों आरोना ला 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 आरोना राभा स्पिकाराव सल' खनलायनानै ला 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 बिदि फैबाय आरोना ओमफ्राय जा अपी अच्छा मेरी प्यारी भाभी जी लाइक डन और हाथ दे दिया थैंक यू जी लाइक करने के लिए और ये जो हाथ दिया है ना उसके लिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय जा ब्रकेना मा होनगोन आदसा हम आस मा होनगोन बान्दा कपि आलु टमेट' बना रहा है रे भाभी जी अच्छा टेस्टी है देवर जी आपका जो सब्जी है ना टेस्टी है बान्दा कपि और आलु खोमोरबाय ओमफ्राय जा उमेश ने हेलो फ्रेंड उमेश बोला अच्छा निसे जेफोरा ब्रकेन माने जिया मा होनगोन नेक्स्ट टाइम आब' आङो एमबिखौ आदसा एमबिखौ लाना फैगोन दे बायबाय दे दे जागोन दे जे फंबाय जागोन दे 1.5 GB आरोना दे जागोन दे ओमफ्राय जा उमेशआ मा होनगोन आसाम कि क्या बोला आसाम की टेम्पारेचर 44.C सान टुडे बोला अच्छा 44.C सान टुडे ओ मतलब ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो लाइक दा होनदों आरोना थेंक इउ राभा ओमफ्राय जोंहा मनजिदा मा होनखो मैंने मैंने आने एमबि गैला आदसा माने आंना एमबि गैला 90% जोबनाय होनदों दे जा मा होनो मनजित जागोन दे 90% जोबखानाय ओमफ्राय जा गेद्दा बसुमतारिया मा खबर होनदों ना मा खबर मा खालामदों होनदों आरोना दसे रायज्लायनो फैदोंमोनहाय नै गेद्दा बसुमतारी ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो हाँ मालूम नहीं है टेस्टी हुआ कि नहीं अच्छा खाने के बाद मालूम होगा रे भाभी जी अच्छा भाभी जी खाना लम्बरे अच्छा रुआती है ना इसलिए हाँ बोला अच्छा खाना लम्बरे रुआती है
टेस्टी होगा रे देबरजी किउनि टेस्टी होगा बाजा अनिरामा मा होनदों हाय बाजै होनदोंना हाय अनिराम बिबोनां ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन नुजाफैनो हादों फंबाया आब' टाइम मोनाखै दे फैनो आं आब' आं जेबो नङा दे चित्तरन्जन आगै टाइम मोनैखौ मा खालामनो ना जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा ब्रकेना हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिक आगै नुजाफैदों ओइ सना होनदों ना ओइ कार्तिक फंबाय ओमफ्राय जोंहा बिराद मा होनो एलबि जानायखौ फुरथिथार नामा मबाइलखौनो दलद लाबावा आंबो मा होनो ओंखाम ओंख्रि संबाय थादोंमोन ना नों एलबि होनायाव एलबि होनो होननानै एकदम संखाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय जोंहा सया नार्जारि सया नार्जारि हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बाजै होनदोंना हेलौ सया नार्जारि माथो माबा प्रमद बायदि नुबाय आं नंगौ नामा प्रफाइल पिकचारखौ सया मोजां गेद्दाया मानखो मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जायाखै खिन्थु मोनबाय आरोना पनेर आलु गेद्दा बसुमतारी ओमफ्राय मा होनोमोन लेस्रा आलु भाजा आरोना ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगोन जिनो दा बुंसै आदसा जिनो जिनो दा बुंसै होनदों आदसा कार्तिकआ मा होनगोन लाजिखाबाय होनदों आदसा लाजिखाबायनो देनजार हेन्डसामखा फंबाया जोंहा ओमफ्राय सया नार्जारिया बाजै होनदों नों प्रमदानो ना ओमफ्राय जोंहा आङो प्रफाइलखौसो नोंखौ सिनायदो आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना आदसा एसे देख्रा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया मा होनखो खामानि मावदोंमोन आब' दानिसो फैदों आं होनदों नंगौ नामा आगै दासो जोबदो आरो होमबा ना खामानिया ओमफ्राय जोंहा मा खामानि मावनायमोन आगै नोंबा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनदों आङो माबायदि समायनामोन नायनां नोंनानावजों होनदों आरोना आदसा आं माबायदि समायमोना मा होनखो समाय थांखो समायमोना होनदों समायना नोंनानाव आदसा नोंनानाव जों होनदों समायगोर सोंदों नामाब्रा फंबाय कार्तिक आं माबादि समायनामोन ना नोंनानावजों होनदों आरोना हेन्डसामखा गावहा फंबाया ओमफ्राय जा विंटार लाइक दीदी जी थैंक यू विंटार जी लाइक देने के लिए ओमफ्राय जा कार्तिक आगैया न' होनदों थेंक इउ आगै ओमफ्राय जा ब्रकेना हेल' बोला ओमफ्राय जा विंटारा योर भिडिअ भिजिट बोला आदसा थेंक इउ जी विंटार ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनगोन आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन समायगोन नों समायगोन समाया होनदों आदसा मोनखो समायगोन ना नों समायगोन ना समाया होनदों आरोना नोंनानावजों समायगोन ना समाया होनदों नामाब्रा आगै नोंनानावजों आदसा नोंनानावजों समायगोन ना समाया होनदों बिनानावजों समायगौमोन ओमफ्राय बिब'सो जागोन ना नोङो आगै हेन्डसाम खाथारना नोङो ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'आ मा ओंख्रि संखो बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया पनिर आलु आरो दे मा होनो बड' पनिर आलु ओंख्रै ओमफ्राय लेस्रि आलु भाजा आरोना जा ब्रकेना आयु मा इलाय कम्बल सिङाव थानाय बायदिलाय कम्बल सिङाव थानानै आखाइ दिहुनबाय नामाब्रा ब्रकेन देबरजी ब्लेंकेट के अंदर है क्या ओमफ्राय जों चित्तरन्जना मा होनखो आब' नोंखौ साफ खालामनो होलाय आब'
आंखौ साब खालामनो होलाय होनदों ओमफ्राय सोरबा नैबे चित्तरन्जन फंबायजों लोगो जानोबानो मा होनो लोगोफोर चित्तरन्जन फंबायजों सोरबाफोर लोगो जानोबा साब खालामनोनो आरोना साब खालामलायनोनो चित्तरन्जन मुसाहारिजों आरो मोजां कार्तिकआ थोद होनदो आरोना मा ओंख्रि संखो ओमफ्राय कार्तिक आंनिया माबा जादोंलै मबाइला नुहैयो खोमा ना आरोना सट इदि लिरबाथाय गोमोरलाङो आंनावनो गोमोरलांखायो थांनायाव ओमफ्राय गोलाव लिरबाल' थाङो बिदि जादों एसे दै हाबदोंमोन ना मबाइला मैया मबाइलाबो गंसेल' जाहैबाय गंसेयाथ' ओरैनोसो फिसाज्लानो फाहामनानै होनाय आरो गंसेया ओरैनो ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो नोंना खालि बड'सो होनदों आरोना खालि बड'सो नोंना खालि बड'सो मायाब्रा कार्तिक फंबाय माया बड' बब'सो आदसा बड'लायनो हागौ बब'सो नोंना खालि बब'सो होनदों मा बब'ब्रा बुजियासैलां उइन्टारा मा होनगोन जा होनदों थेंक इउ अनदोंनि खेलेया उइन्टार ओमफ्राय जोंहा कृष्णा नुजाफैनो हादों हेलौ आब' होनदों आरोना हेलौ आगै कृष्णा हेलौ ओमफ्राय जोंहा कृष्णा हेलौ होनदों हेलौ ओमफ्राय जोंहा उइन्टारा ऐसा किया है अजितआ दासो खारबोदांलै बिमा नों आंहा होनदों अबाव थांनानै खारबोखोब्रा अजित बिफा गोलैगौमोन दा बोरैबा अजित बिफा ओमफ्राय जोंहा उइन्टारा एसे देग्राय ना आदसा जि जोंहा एम मुसाहारि नुजाफैदों हाय गुड इभिनिं डियार फ्रेन्ड्स बोला ओमफ्राय जोंहा उइन्टारा एक आके से देख रहा है चुपके से देख रहा है क्या उइन्टार जी ओमफ्राय जोंहा ब्रकेना भाभी जी बारिश हो रहा है यहाँ पर बोला अच्छा बारिश हो रहा है तो अच्छा ही हुआ ना ठंडा ठंडा मौसम में ब्रोकन देवर जी हमारा यहाँ तो बहुत गर्म है ओमफ्राय जोंहा बिरजन नुजाफैनो हादों ओमफ्राय जोंहा मा होनखो खस्थ' हो दिदि आदसा खस्थ' हो दिदि होनदों आरोना जोंहा बिरजना ओमफ्राय जोंहा उइन्टारा आदसा ये क्या होता है रे उइन्टार जी ओमफ्राय जोंहा कार्तिकआ गैया दाउ बयलार होनदों दाउ बयलार ओमफ्राय माजों संखो आलु होखो ना सबायजों जाखोब्रा कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन आंना गोमोराखै सं होनदों आंना नोंनाव गोमोरहैयाखै आंनाव गोमोरलाङो मानोबा ओमफ्राय थाङो खोमा बिदि जाबाय मैया दै एसे हाबनानै आं नोंखौ मा ओंख्रि संखो लिरहरबाय थादोंमोन ना नोंलाय माथो फरायाखै आं लिरहरबाय थादों नुवाखै खोमा साननानै ओमफ्राय है नुनाय नंलालै बेयो साननानै ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो परि लाइफ मा आयु हो दिदि बुजियासै दे बिरजन आयौ बिरजन बुजियासैलै मा लिरखो खानसा माबानि लिरबाय नामा लाइफ मा आयु हो दिदि होनदों ना उइन्टारा जोंहा एसे देग्रा कार्तिकआ जोंहा बेब'सो होनदों बेब'सो बेबु नामाब्रा बेबुसो आदसा बेबुसो होनदों आरोना बयलार बिबु नामा कार्तिक आगै आदसा ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों माथो ब्लुखौ बोखारजोबखो बिमा होनदों ब्लु नांगौ होनबा नै बे चित्तरन्जन आगैयाबो लोगो जानोमोननो आरोना ब्लु होनो नामा होमबालाय अजित ओमफ्राय जोंहाबो होबाय आङो दे ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनदों बेबुसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ओइ सानसु नुजाफैनो हादों आरोना लाइक दानबाय थेंक इउ दै ओमफ्राय जोंहा मायाया लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय माया बर' ओमफ्राय जोंहा उइन्टारा आयु क्या है उइन्टार जी
अरे ये टोपी जैसा पहना है रे, क्या है रे ये? ओमफ्राय राय राय हाय हेलो नरना हेलो राय राय रॉय रॉय हेलो विंटर ऑन थैंक यू वेरी मच ऑन रखने के लिए एमा बारो लाइक गन डियर फ्रेंड थैंक यू जी एम मुसाहारी बारो लाइक करने के लिए ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन अच्छा आप मोबाइल को पानी नहीं पिलाया होगा इसलिए अच्छा मोबाइल ने पानी पिया है ना हा हा बोला अरे ऐसा ही हुआ है देवर जी ऐसा ही हुआ है पानी नहीं पिलाया था तो पानी पी लिया खुद मोबाइल ने जारलासो गाज्रि जाबाथाय सेसखासैमोन ओमफ्राय माया बर'आ मा ओंख्रि जाया होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै जोंना ओंख्रिया पनिर आलु आरोना ओमफ्राय गरसि ओमफ्राय आलु भाजा आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ आङो नोंनो दहाय ब्लु होनो नागिरदोंमोनदों ए आङो नायफिनबाय थादोंमोनबो आगै ओमफ्राय आङो मा होनो एलबि होनो होननानै ओंखाम ओंख्रि संनायाव एसे गोसो होबायना आगै ओमफ्राय आरो कमेन्टखौबो बिदि सानबाय आङो गोमोरनायखाय है नुनाय नंलालै बियो सानबाय आङो गोमोरलांबाय थायोना आंनाव ओमफ्राय एसे गोलाव लिरबाल' थाङो आरोना आरो गोलाव लिरनायाबो मायाबा मायाबा गोमोरो ओमफ्राय जोंहा विंटारा अच्छा जी लिखा रे अजितआ जोंहा मा होनखो जेखि जाला जेखि जायालाय दानलै दे बिमा होनबाय ए दे थेंक इउ दे अजित लाइक होनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा कार्तिकआ टमेट' होनदों टमेट' ए टमेट'जों आरोना होमबाथ' टेस्टि बे ओमफ्राय जोंहा विंटारा जी लेखा ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया मा होनखो खुसिजोंनो फरायनो बावदों आंदों ए बिदिसो होमबा खुसिजोंसो फरायनो बावदों आंहा जों आंनाव गोमोरलांबाय थादों लिरना हरगासिनो गाव खनसेबो खिथाहरथारासै आं सानबाय माहै नुलालै सानखाबाय आंहा ब्लेक कब्रा नुजाफैनो हादों जोंहा मा खारै संखो बिदि आरोना अन बाय बयबो अन बयबो बजय होनदों आरोना अन बाय बय बजय होनदों आरोना माने मा ओंख्रि संखो माने पनिर आलु आरोना ओंख्रिया ब्लेक कब्रा ओमफ्राय बे ससेखौ बुजियासै आङो अन बयबो बावसै बाजै होनदों नामा ब्लेक कब्रा ओमफ्राय जोंहा विंटारा जि लिरबाय आरोना जोंहा बिरजना अ नोंहा नेपालि रोङा नामा आब' होनबाय ए आं सानखाथारदों नोंखौ नेपालि लिरदों होननानै बिरजन नेपालि लिरखाथारदों सानखादों आङो जोंहा विंटारा मा दि जि लिखा आदसा जि आर एन सफैनो हादों हाय आब' होनदों आरोना हाय आगै आर एन हाय मोजां कार्तिकआ अन होनबाय थेंक इउ अच्छा विंटारा जोंहा डीपी लिखा है अच्छा विंटर डब्ल्यू लिखा है विंटारा हाय लिखा उजिदा मा ओंख्रि संखो बिमा होनदों पनिर आलु ओंख्रिया जोंनिया ओमफ्राय मा होनो लेस्रि आलु भाजा आरोना ओमफ्राय जोंहा मायाया मा गोथावथार मार गोथावथार बा गोथावथार होनबाय आरोना जोंहा मायाया ओमफ्राय जोंहा ब्रकेना आदसा होननानै बिदि नायबाय आरोना थाइसेजोंसो थाइनैबो नायब्रा ब्रकेन देबोरजि ओमफ्राय जोंहा कार्तिकआ ए होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ आंनाव गासैबो जाजोबो होनदों ए नोंनाव जाखांहैजोबदोंमोन होनबा नामा कार्तिक फंबाय जोंहा अजितआ माथो मानसियानो गैया नामालै बिमा होनदों ए मानसियाथ' एसे खमानो आरोना नै दहायसो एसे बुरजा नुदोंमोन आङो ओमफ्राय थांलायबाय माथो अजित ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्राया मा होनखो अनलि वान लिरनो रोङा मा होनखो लिरनो रोङालाय ब्लु होदो दे लोगो जादो सनाफोर ए आङो ब्लु होबाय नै बे माबानोबो
ब्लेक कब्रानोबो आङो अजित लोगो जानोबा ना लोगो दंखायोसो नामा ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो आंना मबाइलनि केमेरायानो मोजां नङा होनदों ए मोजां नङा होनबा ना माथो मोजां नुदोलाय नोंखौलाय सिल सिलनो फंबाय साफाथार जेबो गैया ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो आंना मबाइलनि आच्चा बा बिरजना जोंहा मा होनखो नोंना क्लियारखौनो नुवाखै माथो दिनै लाइ आब' होनदों ए क्लियार नुवाखै गाहायाव जबासो क्लियार नुगोनदां होनबालाय क्लियार नुवाखै आरो होनबा मानो बैयाव थांनि र' होनबालाय क्लियार नुवाखैबा मानो क्लियार नुवाखैलै मोनाखैसो नामाब्रा मोनाखैसो क्लियार नुवाखैदां या माबायावसो थुना लालायगोनहाय दाना थुनाङियावसो थुनानै लायलाय ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन कार्तिकआ अय बाजैबा ओमफ्राय नोंना क्लियारखौनो नुवाखै होनदों आरो ना फरायखांबायना ओमफ्राय जोंहा एस बिया मा होनदों बाजै मा खबर होनदों खबरा आंनिया मोजां एस बि ओमफ्राय नोंनियालाय माबोरै जा कार्तिकआ अय सना आङो नोंनाव फन रायलायनो दे न'आव फन रायलायनो दे बाय जाथ'बाय आं सना दे दे कार्तिक दे रायलायग्रो दे ओमफ्राय जा ब्रकेना मा होनगोन आच्चा भाबिजि हम ब्रेका बाद आच्चा मा होनखो थांखो ब्रकेनालाय आच्चा आप मबाइल को आच्चा आङो लिरनो रोङा होनबाय ओमफ्राय जों बिरजना बिदि होनबाय जों कार्तिकआ आच्चा भाबिजि हम ब्रेक के बाद फिर आएगा ठीक है एक आईडी से ओके जी देवर जी ब्रकेन देवर जी ओके कार्तिकआ जा होनदों ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्राया जा मा होनदों थेंक इउ आब' सोरबाफोर लोगो जादों आंजोंबो होनदों सोरबाफोर लोगो जानोबानो जोंहा नैबे ब्लेक कब्रा फंबायजोंबो मोजां कार्तिकआ मा होनदों नोंसोरबो खोनायाखै खोमा होनदों मा खोवाखै नोंसोरबो खोनायाखै खोमा होनबाय माखौ खोनायाखै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन बहा दोरोद लायखो नों होनदों आंखौ दोरोददोंथ' आङो दोरोदबाय ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो बिरजना मा होनखो कमेन्ट नाव होनखो कमेन्ट डिनार जुवानान बुजियासैहाय बुजिलायासैहाय बिरजन मा होनखो सिगिमिं खा कमेन्ट सिगांनि होनदों नामा कमेन्ट नाव आयु बुजियासैहाय बिरजन डिनार जवा नान बुजिबावलायासैसोहाय बिरजन ओमफ्राय जों मिस्टार नुजाफैदों आरो ना हाय डार्लिंग हाउ आर यू अच्छा मिस्टर इंडिया में ठीक बुरे आप कैसे हो बताओ ओमफ्राय जोंहा मा होनदों बिरदाव हाय होनदोंना हाय बिरदाव
This is broken aman ke black cobra. Black cobra. Hari din se hang siro. Black cobra. तुम्हारे पास blue है. तुम सभी का साथ जॉइन हो सकता है. ठीक है बोला. अच्छा ब्लैक कोबरा. अच्छा ब्लैक कोबरा को ब्रोकन ने बोला ब्लैक कोबरा तुम्हारे पास ब्लू है. तुम सबके साथ जॉइन हो सकता है. ठीक है बोला. मिस्टारा जा गुड होनदो आरोना. अच्छा ओमफ्राय जा बिरदा मा होनखो बोरै जाखो बाजै मा होनखो बड'खौनो बुजियामोन नामा होनबाय. बुजिलायलाङाथ' आरोलै बड'खौबो. बिरदाव ना. ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनखो रावबो साब खालाम मासै नामालै आब' होनदों. नै बै होनखो नैबेजों जइन दंखायो नामा ब्लेक कब्राजों चित्तरन्जन आगै. होबाय आं आगै नोंनोबो चित्तरन्जन. नोङो ब्लेक कब्राजों जइन दंखायो नामा नायलाय. दे सनाफोर सोर दं. माबा बारानो नांफैयाहाय ब्लग. दे कमेन्ट खालामदो दे. कमेन्ट खारनोसैहां बारानो नांफैया माबा. दे कमेन्ट खालामदो सनाफोर. कमेन्ट गरमहाय ने मानो एथ' गरमहाय. दे सोर दं कमेन्ट खालामदो. कमेन्ट ओमफ्राय जा आपुं TKR सफैनो हादों. थेंक इउ. हाय गुड इभिनिं दाना. गुड इभिनिं आपुं. ओमफ्राय जा बेथना मा होनखो खै होमबा नों बुजिमाराखै होमबा ने. नोंनि नामखौसो सोंदों. ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा होननाय जादों आब' होनदों. आंनि नामखौ सोंदोंमोन आरोना. आदसा
आंनि नामखौ मोनथिमारा नामाब्रा नोंलाय बिरजन? नामा आंनिया मा होनो बिश्वकबि आरोना इदिसो सोंनाय जादोंमोन। आंनि नामा बिश्वकबि ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरोना ओंख्रियाथ' मोनबायमोन पनिर आलु। मबाइलखौबो लांनानै लाहैयोलै ओमफ्राय जा आब'ना मा होनखो खाना खा लिया क्या बोला जी नहीं खाया खाना नहीं खाया अपन खाना तैयार हो गया पनीर आलू है सब्जी नैहाय बियो जाला मानो बिदि खालामोब्रा नैलाय ओमफ्राय अजिदा जावजिना मा होनदों खनसा टाइम बर माया मिर' अजिदाबो बिदि लिरबाय नामाब्रा तिमिलाय आच्छा तिमिलाय खानसि आच्छा तीनू माया मीरू नेपाली जानदायना तीनू अच्छा जी अजिदाबो बिदि लिरबाय ने नेपालि ओइ होद मा बुंखोब्रा अजि नेपालिनिलाय नेपालि जानदायना होनलायलांबाय माथो नेपालि बुजिया नामा होननाय जाखो ना माखोब्रा ओमफ्राय जोंहा दैमालु नुजाफैनो हादों आरोना माहाजोनथार हा दां बाजै होननानै माहाजोन नङालै जोंबो बानो मालायनावसो थायो दैमालु मुसाहारि ओमफ्राय जोंहा आब'ना मा होनखो मिट खावना बोला अच्छा आज रविवार है ना तो हम मीट नहीं खाती अपन आज संडे है ना तो हम मीट नहीं खाती आज निरामिस है ओमफ्राय जोंहा बिरजना जोंहालाय हिन्दीबो रोङा ओमफ्राय एसामिसबो बुजिया जोंहा आच्छा नेपालि ओमफ्राय फुथियाल' बुजियो आब' होनदों नेपालि रोंगौ आरोना ओमफ्राय नेपालि बायदिसो नुबाय आं प्रफाइल पिकचारखौनो बिरजनखौथ' ओमफ्राय फुथियाबो रोंगौ फुथिया ओमफ्राय नेपालि रोंगौ आरोना आच्छा ओमफ्राय एसामिसबो बुजियानो बिरजनखौथ' आङो माथो प्रफाइल पिकचारखौ नेपाल बायदिसो नुबायलै ओमफ्राय जोंहा आब'ना मा होनखो अके सरि बोला अच्छा किस लिए सॉरी बोला अपन कोई बात नहीं इसके लिए क्यों सॉरी मांग रहा है ओमफ्राय जोंहा दैमालुआ मा होनखो बहानि बाजै होनदो आच्छा मा होनो बङाइगाव दैमालु बिबोनां बङाइगाव आरोना दे सनाफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट Rusta apa oh.
uन्दुनो नामाब्रा सानाव उन्दुनानै नाला ओमफ्राय जोंहा बेथना मा होनखो थफै थफै कर नानि सैखा खानु बाको स दिदि मानि लिरखोलै बेरजन बुजिगोलालै बेरजन फंबाय ओमफ्राय जोंहा उजिदाबो लिरबाय नामाब्रा मा कमन कमेन्टबो लाइक बिमा मा कमन बिलाइ बिमा होनदों मा कमेन्ट होनदों ना मा कमेन्टबो बिलायो बिमा होनदों मा कमेन्ट बिलाइ बिमा होनदों आरोना बुजिबाङासैलै ओमफ्राय जोंहा आपु ने क्या बोला if it come to please will your receive me or no होनदों अच्छा नो का मतलब क्या रे नंबर है क्या प्लीज विल यू अच्छा रिसीव मी अच्छा आपुनजी ओमफ्राय जोंहा दैमालुआ मा होनदों आदाया साख्रियाव दं नामा बाजै होनदों नोंदाया साख्रियावसो दङ मा होनो दैमालु ओमफ्राय जोंहा टाइगार नुजाफैनो हादों राम भाबि जान होनदों राम भाबि जान राम देवर जान टाइगार टाइगर जी masa usaman ke man ke gar acha गंगारनि सोंदों बिमा होनदों आरोना गंगारनि सोंदों आरोना आदसा उजिदाबो गंगारनि रोंगौ आरोना अजे बिफा जों गामियावसो गोदो गंगार सासे थाफैबाय थायोमोनलै जोंथ' गथ'आव गिनानैसो खारलाबायोमोन आरोना आगोलाव गंगार सासे न'खरसे मानसिनाव थाफैबाय थायोमोन नालाय जों गिना खारलाबायोमोन गंगारनिबो रोंगौ कहाँ से हो भाभी जान अच्छा टाइगर कहाँ से हो भाभी जान अच्छा आपको नहीं बताया क्या टाइगर जी टाइगर कौन था रे टाइगर देवर जी कौन था hello friends comment like और अगर चैनल में नया है तो जॉइन करो जॉइन जादो लोगोफोर गोदानबा नै बियो जाला नै मानो बैखौ लायो दा बियो ने ओमफ्राय जोहायो अजेदा थर्ड मानखौ अनरनालै मानखौ थर्ड मा होनखोलै बिफायालाय जोहालाय जालालै जाला बेयाव ओमफ्राय थर्ड अरनानै मा होनदों अनालै अनरनालै मा होनदों बिमा
दे होनदों आरो मा लिरखो बुजिबावासैहाय आं नङालै आं नङालै होनबाय नामाब्रा आं नङालै बिमा दे होनदों थोद आं नङालै बिमा दे होनदों आरो ना अजित उन्होंने टाइगर बताओ ना प्लीज भाभी जी अच्छा टाइगर जी आपको नहीं बता क्या आप कौन था रे देवर जी टाइगर देवर जी सच्ची में नहीं बताई क्या टाइगर देवर जी जा पुनम नुजाफैनो हादों आरोना हाय पुनम हाय सिंगेल बय आदसा बाजै होनदों आरोना माजों फैखो मा जाखो बेलाय आगो मा होनो बिबोनां मायाव गाखोना फैखोलै बाजा दैमालुआ मा होनगोन आजा आजा नानि मोनहा साबैसे बाजै होनदो ए सासेल' मा होनो फिसाला दैमालु फिसाला सासे आरोना बाजा टाइगारा आज बहुत क्या बोला रे अच्छा सेक्सी लग रही है भाभी जी अच्छा देवर जी आज ऐसा लग रही है क्या टाइगर देवर जी ओमफ्राय जावसै दा आं रोङासो बुंदां जाम बिलाइ होनदो गंगारनि रोङा होमबा नोङो माथो गंगारनि लिरदोंब्रा अजि गंगारनि लिरदों गावहा टाइगारा मा होनखो अच्छा आई लव यू भाभी जी ओ टाइगर देवर जी ओके आई लव यू टू ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों आदसा बाजै नोङो खांख्राइ जायो ना जायालै ए खांख्राइयावसो गाखोना फैदों नामा होमबा नोङो सिंगेल फंबाय आं खांख्राइ जाया खांख्राइजों मैथाबा रोसिखौ जायो ओमफ्राय खांख्राइ जाया आङो आगोलाव खनसे खननै जादोंमोन खोमा आङो ना उन्दैयाव ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय आङो जायैया खांख्राइ जाया आङो ओमफ्राय मैथाजों संबा मैथाखौ जायो आरोना आङो खांख्राइजोंसो गाखोना फैदों नामाब्रा नोंलाय सिंगेलानो ना खांख्राइ संदों नामा ओमफ्राय जोंहा टाइगारा मा होनखो टेक्स भाभी जी बोला अच्छा मतलब टेक्स भाभी जी बोला अच्छा ओमफ्राय सिंगेला हा नोंनो बाथोन जानो हरदों रा बाजै दे ए आंनोसो बाथोन जानो हरदोंमोन आदसा बे खांख्राइसो ए आथिं बुरजाथ' आरो खांख्राइसोमोन बियो होमबाना र' आंनोसो बाथोन जानो हरदोंमोन होनबा नोङो आं सानबाय खांख्राइयावनो गाखोनानै फैबाय नामा सानदों आङो नोंखौ ओमफ्राय जोंहा मिस्टार बिकास हेलौ दे हेलौ मिस्टार बिकास हेलौ कैसे हो मिस्टर विकास ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों लै बाजै नोंनाबो मेगना पावार गैला दांलै ना हा होनदो ए पावार खमायबाय बिमा जाबायना बुरैबायना सिंगेल बिबोनां सना पावारनि मुलि जानानै खमायलांबायलै ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन ठीक जी बोला अच्छा ठीक है ओके ठीक है होना चाहिए मिस्टर विकास ने क्या बोला आप कहाँ से हो बोला कहा जी मैं आसाम बंगाईगांव से हूँ मिस्टर
और मिस्टर के नेपाली नेपाल बोला जे नहीं नेपाल से नहीं हूँ इंडियन आसाम आसाम बंगाईगांव से हूँ आसाम से ओमफ्राय जा सिंगेला मा होनगोन लाइक दान दे बाजै दे थेंक इउ दे सिंगेल बिबोनां सना लाइक होनायनि थाखाय मोननै मोननै ना बयबो होदोंना ओमफ्राय जा बिरसना नेपालनि लिरलायबाय नामालै फटकिन सेपा सिपा म पायेगा आसिम नान नाम लाम लाम' ओइ मा होननाय जाखोब्रा बुजियासैलै हे आंहा बिरसन फंबाय जाहा मिस्टारा अ बोला अ ओमफ्राय जा अजिदा ओइ सानैबो फुथियानि लिरोदांलै आंहा बुजिथारालै सना जिद' खान जिन्दा सिस खनसादा माबा माबि फरायलांलाबायथारबायहाय जिन्दा सिसु मा लिरलाबायखोहाय आंहा बुजिथारासै ओमफ्राय जा सिंगेला आदसा बिमा जाबा मेगननि पावार आदसा बिमा जाबा मेगननि पावारा खमायो आरोना आदसा बिदिसो होनबा थोदलै नोंजोंबो फाग्लि हा हा होनदो आरोना बिदिसो सानबायना आङो ना पावारनि मुलि जालाबायनानै जानांगौ जायोना मा होनो सिंगेल बिबोनां सना नों माबायासै नैहाय ओमफ्राय जा लादोंमोनहां मिस्टारा मा होनदों खाना खा लिया क्या बोला जी खाना नहीं खाया तैयार हो गया खाना मिस्टर आपने खा लिया क्या ओमफ्राय जा उनु नार्जारि आंजोंबो लोगो जादो लोगो गैयाबा होनदों ना जोंहा उनु नार्जारिजों लोगो जानोनो आरोना लोगो गैयाबा उनु नार्जारि गोदानबा आंजोंबो लोगो जानो हागोन भिडिअ मा होनो साब खालामनानै भिडिअखौ मा होनो कमेन्ट गालां आरोना आं बेक हरफिनगोन उनु नार्जारि ओमफ्राय नै सोरबाफोर लोगो जानोबा उनु नार्जारिजों लोगो जानो हागोन लोगोफोर मोजां बिरसना मा होनखो गुमैखौ न'आव सौफैबाय नामा होनदों आब' होनदों ए बुजिखाथाराखैमोनलै आङो बिरजन फंबाय न'आव फैयाखै फैगोनसो आरोना फिसालानि बार्थडेआव फैसिगोनदांलै अक्ट'बराव आरोना फैनो हागौ आरोना बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा नाजिर एस के हाय होनदों हाय नाजिर एस के हाय ओमफ्राय जोंहा मिस्टार बिकॉज आप हिंदी से बात करो बोला अच्छा हिंदी लिखने से थोड़ा थोड़ा हिंदी से बात करती हूँ अगर कोई भी अरे बोरो लोग बोरो मतलब लिखता है ना तो बोरो बात करना पड़ता है मिस्टर विकास सिंगेल बया ए नोंगौ नामा बाजै बिदिसो आरो होनदो ए बिदिसो सानबाय आंहा सिंगेल बिबोनां बिराद मुलि जाबायलै सिंगेल फंबाय माबा बिबोनां सना ओमफ्राय नाजिरा मा होनखो तुम्ही खाना बोला तुम्ही खाना मतलब खाना खा लिया इसे पूछा है क्या नाजिर एसके खाना नहीं खाया मतलब रेडी हो गया लेकिन नहीं खाया है एलबी रखने के बाद खाना खाऊंगी मैं तुम्ही खाना लिखा था ना और जिदा मान के मैं तुमको ভাল লাগিছে দেই ভণ্টি আচ্ছা জি মই তোমাক আচ্ছা মই তোমাক কিন্তু মই তোমাক কিন্তু ভাল লাগিছে দেই ভণ্টি আচ্ছা অজিত বা ভাল লাগিছে
बाजा उनु नार्जारिया आङो नोंखौ साब खालामबाय कमेन्ट हरबाय होनदों ए आङो बेग हरफिनगोन दे उनु नार्जारि बेग हरफिनगोन आं नोंनो दे सिन्था खालामनाङा नोङो आं हरफिनगोन आरो बायजा चित्तरन्जना गैया आब' मा ओंख्रि ओंख्रिया पनिर आलु आगै ओमफ्रायो मा होनो लेस्रि आलु भाजा आरोना ओमफ्राय जोंहा अनिला मा होनखो हाय हेल' मा ओमफ्राय जोंहा अनिल ओमफ्राय जोंहा अनिला हाय होनदों आरोना हाय अनिल हाय ओमफ्राय जोंहा सिंगेला आब' उनु ओंख्रि मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा सिंगेल फंबाया सोंदों आरोना उनु ओंख्रि मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय जोंहा उनु नार्जारिया मा होनखो सिंगेल सना ओंख्रि जिउ दालि अमा बेदर भाजा होनदों जोंहा उनुआ ओमफ्राय जोंहा अजितआ आङो रावजोंबो लोगो जायालां होनदों आयो मानो जाखो मा जाखो अजित लोगो जानोनो ब्रा ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो ए गोथावथार माथो ना आब' उनु मालाय नोंस्रासो ओंख्रिया होनदों आरोना नोंस्रासो ओंख्रिया होनबाय जोंहा मिस्टार के सफैनो हादों हेलौ हेलौ आब' होनदों हेलौ आगै हेलौ ओमफ्राय जोंहा केया लाइक होबाय होनदों थेंकिउ गोजोननाय थाबाय के ओजा उनुआ मा होनखो सिंगेल सना नोंहा मा ओंख्रि होनदों सिंगेल आगै मा ओंख्रिनो उनुआ सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया साबैसे साब खालामखो आंखौ होनदों नैबे चित्तरन्जन आगैजों लोगो जानो हागोन माबा मा होनोमोनलायो मा नाम मोनलाय उनु नार्जारि चित्तरन्जन आगैजों लोगो जानो हागोन ओमफ्राय जोंहा हाइथा गयारि नुजाफैदों बाजै सना होनदों बुं दे बिबोनां सना जोंहा मा खबर ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो आंना बान्दा कफि आलु टमेट'सोलै आब' उनु ओंख्रि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना मा होनखो उनु साबमि होनदों साब खालामनो उनु चित्तरन्जन मुसाहारिखौ ओमफ्राय जोंहा उनुआ मा होनखो ब्लु हो आब' होनदों आरोना ब्लु होबाय आगै जा चित्तरन्जन मुसाहारिया सिंगेल बय साब खालामदो होनदों नै जोंहा चित्तरन्जन आगैया ओमफ्राय जोंहा हाइथाया मा होनखो मोजां ना होनदों मोजां आंना खबरा नोंनिया माबोरै खिथादो दे जोंहा हाइथालाय मोजां केया मा होनदों अन होनदों थेंकिउ के अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा उनुआ अन बाय थेंकिउ दे लाइक होदो सोर लाइक होआखैमोन लाइक होदो दे ओमफ्राय गोदानफ्रा जयेन जादो लाइक होयोफ्रा लाइक होदो दे कौन लाइक नहीं दिया लाइक करो कमेंट करो चैनल में नया है तो जॉइन हो जाओ चैनलाव गोदानबा जयेन जादो लोगोफोर लाइक होदो दे कमेन्ट ओमफ्राय जोंहा ब्लु गोनांफोरा साब खालामनांगौलै बयबो बेक खालामखायो माथो होनदों आरोना ब्लु गोनाङा साब खालामग्रोनांगौनो नै सिंगेल बय आगैया होनबाय आरोना ओमफ्राय गावबो बेक हरफिनगोननो ओमफ्राय जोंहा केया मा होनखो दे लोगो जालायदो गावनि होनदों आरोना दे लोगो जालायनो लिंदों नै केयाबो उनु बेनिफ्राय चित्तरन्जन आगै आंनो बे केनोबो माबा होनो नामा ब्लु होनो नामा के आङो ब्लु होबाय दे ओमफ्राय जोंहा हायथा गैयारा जोंहा मा होनदों फंबाया बिमोन आंनो मोजांलै बाजै सना होनदों दे मोजांसो जानांगौ आरोना ओमफ्राय अजितआ मेरी जान मेरा प्यारी है अच्छा जानू तूनी मेरा दिल तोड़ दिया अच्छा मेरी जान मेरा प्यारी है मेरी जान मेरा प्यारी है अच्छा जी जानू तूने मेरा दिल तोड़ दिया कौन दिल तोड़ दिया रे उजित जी आपका
मोजा बिरजना हो आंना खुसेंग्रासो अमाजों आच्छा लाइसेक लाइसेक होनदों आरोना मा होनखो खुसें गोरासो खुसे गोरासो अमाजोंनो आंना खुसेंग्रा खुसि गोरा मा खुसे गोरा आं बुजियासैहाय आंना खुसे गोरासो ओमफ्राय अमाजों मा होनखो लाइसाक होनदों ना आच्छा लाइसाक लाइ नामा अमाजों लाइ नामाब्रा बिरजन हो बायखिया दे हो होनदों होबाय आङो दे सिंगेला जा अन होनदों थेंकिउ ओमफ्राय जा खिया मा होनखो हायथा लोगो खालामबाय दे आंनिखौबो लोगो खालामदो भिडिअ नायनानै होनदों मा होनो हायथा नार्जारि बिबोनां सना नै खिया जोंहा मा होनो लोगो खालामबायनो ओमफ्राय नोंबो लोगो खालामफिननो थिनबाय दे भिडिअ नायनानै एसे भिडिअखौ नायनांगौ 2 मिनिट 3 मिनिट ओमफ्राय साब खालाम हरफिनदो ना आयथा मोजां उनआ मा होनखो चित्तरन्जन नोंनिखौ साब खालामबाय आंनिखौबो खालामदो होनदों चित्तरन्जन आगै उनु नार्जारिया साब खालामबायनो आगै बेक हरफिननो थिनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया खालामबाय होनदों गौथुम नुजाफैनो हादों मा जादों बेहाय होनदों मा जादों बेहाय माबा मा होनो मेटार रानदोंलै आगै गौथम मुसाहारि फंबाय ओमफ्राय जों अजितआ बिदि नायबाय आरोना आयु अजित मोजां अजितआ नै आयो गाबख्रावनाय जाखो नामा आरो मिनिहरबाय जोंहा अजित बिफा मा जाखो ओमफ्राय जोंहा अजितआ गेम अफार लिरबाय ओमफ्राय जोंहा सिंगेला चित्तरन्जन आङो बोरै खालामनो दे आंना ब्लु गैयाना होनदो ओमफ्राय होनो होबाय आङो ओमफ्राय जोंहा हायथाया मा होनखो गुमै देखायदा बाजै सना होनदो नोंगुमै गैया मा होनो हायथा फंबा बिबोनां सना नोंगुमैया माबा डिउटियावसोना केम्पआवसो थायो ओमफ्राय जोंहा गौथुमा मा होनखो लागाय दानाबा लागाय दानाबा मेथाइसो रानदों बेदर गैया नामा बेदर गैयाहाय मिरामिससो गौथम बेदर गैया गौतम मोसाहारि बेदर गैया आगै मिरामिससो रानदों ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दाबो ओंखाम जाथ'वा नामा होनदो ओंखाम जाथ'वा टाइमानो जायाखै नै टाइमानो जायाखै मोनखाबायना टेनसन गैलाब्रा बिरजन मोजां खिया मा होनखो सिंगेल अके जागोन दे होनदो आरोना मोजां चित्तरन्जना मा होनखो अजित साब खालामदो दे होनदो अजित साब खालामदो नोलै बिफा चित्तरन्जन फंबायखौ खालामलायदो दे ओमफ्राय जोंहा फिन्दु कुमार बारा नुजाफैनो हादों आरोना हेलौ थेंक इउ ओमफ्राय जोंहा आंनि मेरे दुश्मनी के लिए आई लव यू अच्छा जी आई लव यू सेम टू यू फिन कुमार ना अच्छा फिंदो कुमार चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ और कमेंट करके जाइएगा वापस रिटर्न दे दूंगी और लाइक नहीं किया तो लाइक करो ओमफ्राय जा अजितआ मा होनखो रथ'लै आफेल जाग्रोनो दे दा लुगै रावबो होनदो आयु बेसे आफेल जायो बाल फिफायालाय मा होनो अजित बिफा बेसे आफेल जायो हारसिंलाय
मोजां मा होनखो किया अनु नार्जारि साब खालामबाय दे होनदों अनु साब खालामबायनो जोंहा किया के मिक्सटार ना के मिक्सटारा ओमफ्राय जोंहा गौथमा मा होनखो थै बेदर गैयाबा आं थालाहाय होनदो ए बेदर राननांगौ होनबा गौथम जारलाहाय गौथम ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना मा होनखो मा होनो बेदर गैयाबाबो मेथायाबो गोथाव जायोब्रा मालाबा मालाबा जानांगौ ओमफ्राय केया चित्तरन्जना गैया के मिक्सार साबमि होनदों ए साब खालामफिननोनो के चित्तरन्जन फंबाया खालामबायनो ओमफ्राय जोंहा मिन्थि बर' हाय होनदो हाय मिन्थि हाय मा खबर होनदो आरोना खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै मिन्थि मोजां बिरजना मा ओंख्रि होनदोंमोनलाय आब' ओंख्रिया पनिर आलु ओमफ्राय मा होनो लेस्रि आलु भाजा आरोना ओमफ्राय जोंहा किया मा होनदों बिरजन फंबाय किया जोंहा सिंगेल साब खालामबाय दे होनदों सिंगेल फंबाय साब खालामबायनो नोंखौ माबाया किया कि मिक्सारा ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ ओंखाम जाखांबाय नामा होनदों ओहो ओंखाम जाथ'वाखै मोननाया मोनबाय आरोना मोनखाजोब्बाय ओमफ्राय जोंहा सिंगेला चित्तरन्जन साब खालामबाय दे कमेन्ट सेभ खालाम नोंनि भिडिअ'आ थांना होनदो चित्तरन्जन आगै सिंगेल बिबोनाङा जोंहा साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्ट सेभ खालामनांगौनो आरोना नोंनि भिडिअ'आव थांनानै ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा खबर होनदों आरोना खबरा आंना मोजां आरोना नोंनियालाय माबोरै मिन्थि बर' मोजां बिबारि नार्जारिया लाइक दान बिके लोगो होनदों हेल' लोगो थेंक इउ गोजोननाय थाबाय दै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो के मिक्सार आङो नों आंजों लोगो दंखायोमोन माथो होनदों लोगो दंखायोमोननो सिंगेल बिबोनां सिंगेल बयजों के ओमफ्राय जोंहा किया मा होनखो चित्तरन्जन अके जागोन दे होनदों जागोन होनदों र' चित्तरन्जन केया ओमफ्राय जोंहा के आर बर'आ OMG बोला OMG थेंक इउ जि अरासा मिन्थि बर'आ लाइक दा होनदों ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा बिबारिया मा खबर लोगो होनदों खबरा मोजाङानो आंनिया ओमफ्राय नोंनियालाय माबोरै बिबारि थैसाम थुवा फिल्मा मोजां नामाब्रा बिबारि फिल्मा मोजां नामा जोंबो मालाबा नैबेयाव लाबोबा नायनो थांनांगौ रलै इउनिभार्सेलाव लाबोबा ओमफ्राय जोंहा जादों ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो गौथमा मा होनखो मिरामिसा मा होनखो मिरामिसाव थाया आङो मेथाइखौनो आदसा जायो मेथाइखौनो जायो नामा होनदो मिरामिसाव थाया आरोना मेथाइखौ जाया आरो होनबा आयौ जारलालै मेथाइखौलाय मानो जायाब्रा आगै गौथम मिरामिसबाबो थादोब्रा आसुदा मोजां अजिदा मा होनगोन थोद हारसिं नङाब्रा बुरजाथार जाम्बिलायदों आंसो हारसिं जाबाय थायो नामा आपेलखौ सानदों आं नोंखौ ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनखो जाखांबाय ना लोगो होनदों आरोना मा होनो जाखांथ'वाखै लोगो मोनजोब्बाय आरोना जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा के आर बर'आ आयु मा जाखो बेलाय जोंहा मिन्थिया मा होनखो बेखौ गाननांसिगोनहाय आंबो मालाबा खनसे गाननानै ओंखारमारनांसिगोन र' बेखौ एलबि होनायाव मिन्थि बर' मानसिफ्रा रावबो कमेन्ट लिरनो रोंनाय नङा दांलै बेखौ गानना ओंखारबा ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनखो आब' बिबारि मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा सिंगेल बया सोंदों बिबारि मा ओंख्रि जाखोनो मोजां बिबारिया मा संखो लोगो होनदों ओंख्रिया माबासो आरोना जोंनिया पनिर आलु ओमफ्राय गरसि आलु भाजा बिबारि लोगो ओमफ्राय जोंहा किया मा होनखो लोगोफोर गासिबखौबो आङो भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाय होनदों आरोना
मा होनो जोंहा के मिक्सारा भिडिअ नायनानै कमेन्ट हरजोब्बायनो लोगोफोर सोर सोर बेक खालामाखै बेक खालामना होफिनदो आरो ना जा के मिक्सारनो ओमफ्राय जा बिबारिया मा होनगौ गय आगै आलु दालि ना होनदों आरो ना आलु दालि ना नो ओंख्रिया सिंगेल बय बिबारि मोननिया ओमफ्राय जा मिन्थिया मा होनगो आयु मा हरखो मा हरखो मिन्थि बर' ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनखो ए नोंगौ नामा आब' बिबारि होनदो आरो ना ओमफ्राय जोंहा डि एन डि नार्जारि बिबारि आब' होननानै हार्ट हरदों ओमफ्राय जा अजितआ खबर गाज्रिसो होनदों ए खबर गाज्रिसोनो जा अजितआ ओमफ्राय जा हाथाइया मा ओंख्रिलै बाजै सना होनदों आरो ना ओंख्रिया पनिर आलु ओमफ्रायो गरसिजों आलु भाजा आरो ना जोंनिया ओमफ्राय जा बिरसना पनिरा मा दामि मोनो नोंसोरनि जोंलाय आब'नो ए मा होनो जोङो थेमानिखौसो बायनानै जायो बिरजन थेमानि पनिरा फिसाय दामा बारायबाय थायोलै फिसायाबो आगोलाव मा होनो 60-65 बिदियाव मोनोमोन आरोना ओइ दायो 80 गाहाम थांबायलै माथो बारायबाय थायोलाय ओमफ्राय गिदिरा एसे मिडियामनिया माबा आरोना 140 आरो माने ओमफ्राय जोंहा मा होनो दिदोमा दिदोम नुजाफैनो हादोंहाय बिबोनां सना फिथर मा ओंख्रि जाखो सना होनदों दिदोम जोंहा ओंख्रिया गुमै माबा आरो पनिर आलु ओमफ्राय गरसि आलु भाजा आरोना ओमफ्राय नोंहा जाखांबाय नामा गुमै दिदोम ओमफ्राय जोंहा मा होनखो मिन्थिया मा दे बे आब' आयु बेथ' माबा गल माबा गानलायनायसो मा जाखो बेलाय बलावनो माबा सोनायसो मिन्थि बर' बरासो सरि बर' होनगासिनो आङो बरा आरोना मिन्थि बरा मा जाखो बेलाय दे खिथाहरदो दे नोंनो खिथादो दे आंथ' सिनायासै ना जा सिंगेल बया मा होनखो अन होनदों थेंकिउ बिबारियानो दिदोम ब्र' मा खबर होनदों जोंहा बिबारिया ओमफ्राय जोंहा दिदोमा मा होनखो सोरबाफोर आंजों लोगो खालाम हरदो आं गाबोन फुं समावनो हरफिनगोन होनदों सोरबाफोर दिदोमजों जोंहा लोगो जानोबानो नैबे दिदोम ब्लगजों ओमफ्रायो गाबोन फुङाव माने रिटार्न हरफिनगोन जाहैदों आरोना दिदोमा फुङावनो हरफिनजोबगोन जाहैदों जोंहा बिबारि नार्जारिया एनडि आगै मा खबर होनदों आरोना जोंहा नै बिबारिया एनडि मा खबरनो ओमफ्राय जोंहा सैथ' सिं आर अफिसियेल हाय आब' होनदों गुड इभिनिं होनदों आरोना हाय आगै गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा किया अन होनदों जा बिबारिया बय नोंगौथ' होनदों नोंथ' होनदों आरोना नोंथ' होनदों जोंहा बिबारिया बय नोंथ' होनदों गौथमा जोंहा होनखो लागाय जोंखाव लागाय जोखावजोब लाइकफोरा होनदों लागाय जोबखाजोब लाइकफोरा होनदों आरोना लागाय जोबखाजोब लाइकफोरा ओमफ्राय जोंहा दिदोमा मा होनदों बिबारि बिनानाव सना बोरै दं होननानै सोंदों जोंहा बोरै दंनो दिदोमा सोंदों ओमफ्राय जोंहा सैथ' सिंआ मा होनदों दे आंखौबो सापर्ट खालामनो होदो आब' होनदों नैबे सैथ' सिं आर अफिसियेलजोंबो लोगो जानोनो सोर लोगो जानो आरोना लोगोफोर फंबायमोन बिबोनांमोन सैथ' सिं गोदान बायदि मोनदों आं आगै नोंखौ गोदानबा आंजों जइन जानानै मा होनो आंनि भिडिअआव कमेन्ट दोनलां आरोना साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट दोनदो आगै आंजोंबो लोगो जादो आरोना ओमफ्राय आं बेक हरफिनगोन दे आगै दे नोंनो दे ओमफ्राय जोंहा गौथमा लागाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो दिदोम आदै मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाखोनो दिदोम जोंहा खिया सोंदों ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों आदसा बाजै आङो ओंखाम जाग्रोनि दे
थाथ' दे होनदो दे सिंगेल दे बिबो नांदे जादो दे जाग्रोना लादो बिबारिया जा मा होनखो दिदोम ब्र मोजां होनदों मोजांना जा अजितआ सान्थिफुराव मैसो बेदर लायदों ब्रा बिमा ओमफ्राय मा होनखो सुनिबार बाजाराव होनदों सुनिबार बाजाराव मैसो बेदर सुनिबारा मैयानोमोन होमबा बेखौ दासो जाबाय नामा नोङो आच्छा दा बाजारनि नामासो सुनिबार नामाब्रा उल्थासो बुजिखायोलै आङो अजित फिफा बाजारनि नामानो मा होनो सुनिबार नामा ओमफ्राय जोंहा दिदोमा मा होनखो दै नारजिजों अमा दै नारजिजों अमासोमोन आदै दिनहै नारजिजों अमासोमोन आदै मिक्स दहाय PM आवनो जाखांबाय होनदों नारजिजों अमानोहाय गोथावथार मालाय दिदोमनिया ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ बेखौ बुहुम होनो आब' क्लब आच्छा बिदिसो आङो सिनायबावाखैहाय माबा गानलायनायसो सानदोंमोन मिन्थि बरा क्लब ओमफ्राय जोंहा अनसुमै नुजाफैनो हादों हाय सना होनदों आरोना हाय अनसुमै ओमफ्राय जोंहा खिया मा होनगोन गोथावथार माथो आदै होनदों जोंहा ओमफ्राय खिया आरोना ओमफ्राय जोंहा दिदोमा मालाय होबाय सना होनदों दे थेंकिउ दे दिदोम गुमै गोजोननाय थाबाय जोंहा बिरजना मा होनखो जोंनिजोंथ' बांसिनबावसो होनबालाय पनिरा होनदों आच्छा पनिरनि दामा होनबाना आङो बै माबाखौ मिथिया आरो ने बै बानायनायफोरखौ माबोरै फानोथाय बानाय फाननायखौ ओमफ्राय जों थेमानिखौ बांसिन जायो बेसे फानोथाय बिसोरो मा होनो 50 ग्राम 100 ग्राम ना बिदियाव बेसेन फानोथाय बायफेरैखाय मिथिला आङो जोंहा खिया मा होनदों अन होनो आरोना थेंकिउ अन थानायनि थाखाय जोंहा रेबोल 2.0 आरोना ओमफ्राय लाइक दान आब' होनदों थेंकिउ आगै सना लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रेबोल 2.0 मोजां अजितआ मा होनखो गावहासो मानसिगोन होनखो गगासो मोनसिगोनलै आफेल जाबाय थानाया बिमा सना होनदो बिमा आंना होनदो आरोना बिमा आंना मोनगोनथ' आरो नोङो हारसिंसो आफेल जाबाय थायोना नोङो जोंहा जायिआनो मोनदों अजित फिफा ओमफ्राय जोंहा खिया मा होनगोन आदै खनसे आइथां मा होनगोन खनसे इटानगराव बेरायनोब्ला फै इटानगराव बेरायनोबानो खनसे लिंहरदों नै माबा सरि आदै जोंहा खिया लिंहरदों ओमफ्राय जोंहा खैराथारि फैनो हादों हाय सना बाजै होनदों हाय खैराथारि हाय बिबोनां सना ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो आंनो ब्लु हरलाय सना ओंथि होनदों हरबाय आङो अनसुमै दे ओमफ्राय जोंहा अनसुमै सना हरबाय ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ अके होनदों ओमफ्राय जोंहा लेग पिस सयस ना मा खबर आब' फ्रम पाठसाला होनदों पाठसालानि आरो नोङो ना थेंकिउ दे पाठसालानिफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लेग पिस आगै सना ओमफ्राय जोंहा चेनेलाव गोदानबा जयेन जादे ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा होनखो अन होनदों ना थेंकिउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो दे लोगोफोर लोगो खालामदो अननानै होनदों लोगो जानो लिंबाय जोंहा खिया ओमफ्राय जोंहा खैराथारिया मा होनखो सोरबाफोर LB-आव गोदान फैदोंब्ला बयबो गोरिब मा होनखो दुइ हो फैदोंब्ला
दुइ बे गोरिबनि आच्छा दुइ बे गोरिबनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हरदो लोगो गाइस हरदोलै गाइस होनदों आरोना मा होनो खैराथारि ब्लगजोंबो सोरबाफोर गोदान दंब्ला लोगो जानोनो साब खालामनोनो नैबे खैराथारि ब्लगजों सोरबा गोदान दंब्ला ओमफ्राय जोंहा खिया मानखौ अन होनदों आरोना थेंकिउ अन थानायनि थाखाय जोंहा अजिदा अम गुरुखौसो जाबाय थानाय मा होनदों आमगुर सरि आंगुरखौसो जाबाय थानांसिगोन जाला बिमा होनदों आरोना आंगुर आच्छा आंगुराबो गगा मोनोलै फिफा अजित जाबाय थाबा लिमिटनि जाबा मोननाय नङासो नामा ओमफ्राय जोंहा मा होनखो खेया अनसुमै बर' लोगो खालामबाय दे आंनिखौबो लोगो खालामदो अननानै कमेन्ट सेक खालाम होनदों अनसुमै नैबे कि मिक्सारा नोंखौ माने साब खालामबायनो कमेन्टबो खालामबाय ओमफ्राय कमेन्ट चेक खालामनो थिनदों आरोना ओमफ्राय अनसुमैया आङो लोगो जागोन दे होनदों लोगो जागोन जोंहा अनसुमैया ओमफ्राय जोंहा बिरजना सोर संखो पनिर ओंख्रिखौलाय आब' होनदों आङो दहायनो एलबि होयिनि सिगांनो संना दोनखादों बिरजन फंबाय ओंखायनोथ' एलबिया लेट जादों आंनिया नङाबाथ' आङो माबायावनो होगौमोन ना 6टाफ्रावनो होगौमोन ओंखायनो एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय दा जानोसैल' ओमफ्राय जोंहा रुपा सना मा खबरलै आब' होनदों आरोना आंना खबरा मोजां आरोना रुपा सना ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा बिमल मुसाहारि मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया मा होनो ओंखामखौथ' जाथ'वाखै नालाय ओंख्रिया पनिर आलु ओमफ्राय गरसि आलु भाजा आरोना बिमल बसुमतारी जा अनसुमाया दे जागोन होनदों आरोना जोंहा एस बिटि वाइ फंबाया आं सौफैबाय खोमा ना होनदों सौफैबाय आरो नोङो ना फंबाय आंहा दिनै मा होनो ओंखाम संखानानै एलबि होनाया लेट जाबायना फंबाय ओमफ्राय जोंहा प्रमद नार्जारिया हेलौ बाजैनो हेलौ प्रमद हेलौ बिबोनां ओमफ्राय जोंहा अजितआ आङो गोदान नङालै होनदों गोदान नङालै होनदों ओमफ्राय जोंहा एसआ मा होनगोन आंगुरा गोखैसो आं होनदों आरोना आंथ' जाखायालै होनदों गोदैबो थायो बै ब्लेक आंगुरखौ जाब्रा होनबा एस बिटि वाइ फंबाय गोदै जायोथ' ओमफ्राय जोंहा महन फिलफिर ना महन ना माय इउटुब चेनेल सब्सक्राइब मी प्लिज बोला अच्छा मोहन सेठी मतलब ज्वाइन होना है गाइस कौन है मोहन अगर नया है तो मेरे से ज्वाइन हो जाओ सब करो और मेरे वीडियो में कमेंट करके जाइएगा आपको रिटर्न करूंगी मैं एलबी रखने के बाद मैं जाखिया मान के लाइक नहीं किया तो लाइक करो गाइस कौन लाइक नहीं किया लोगोफोर लाइक होदो दे सोर लाइक होआखैमोन ओमफ्राय जाखिया अन होनदों थेंक इउ के जोंहा रुपा सनाया मोजां साबानो दे आंनाबो होनदों दे मोजां जानांगौ आरोना रुपा सना ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो भिडिअबो नायासै दिनहै आंनि होननानै गाबदों एक्ट्रिसनि पिकचारखौसो होनांगौलै आगै दख'ना गाननायखौसो बांसिन नायोलै मानसिफ्रा एस बिटि वाइ फंबाय आंथ' नायबायमोन नायनायालाय आगै ओमफ्राय कमेन्ट लिरनाय जायाखै आङो ओमफ्राय जोंहा दनिसरा बर'आ हेल' आब' होनदों आरोना नैबे एस बिटि वाइ फंबायनि भिडिअ नायनोनो सनाफोर दुखु मोनदों फंबाया एसे नायनानै होदो फंबायखौबो सापर्ट खालामदो सनाफोर एस बिटि वाइ फंबायखौ मोजां दिनेशरा मा होनखो हेलौ आब' होनदों आरोना हेलौ आगै हेलौ मोजां अजितआ जारौ सासेयालाय बोरो बिमा होनदों जारौ सासेया दङ अजित बिफा ओमफ्राय जोंहा एस बिटि वाइआ मा होनदों ओंहो आङो जाया गोखैसो होनो आंगुरखौ गोखैखाय जाया होमबा जारला आंगुरा गोदैबो थायोलै आगै मा होनो फंबाय एस बिटि वाइ
मोजां अनसुमैया रुफा सना आङो नोंजों लोगो जाबाय दे साब खालामबाय होनदों मा होनो रुफा सना अनसुमैया नोंखौ साब खालामबायनो लोगो जाबायनो ओमफ्राय नोंबो बेग हरफिनदो रुफा सना मोजां हायथा गयारिया बाजै दे मोसाबा सना होनदो मोसानोसो थिनदों होनबा मोसानांगौसो होनबाना मालाबा मोजां सोलोंनानै एलबिखौथ' आङो कमेन्टखौ फरायला मोसानोसै एलबियावनो डाइरेक्ट स्क्रिनावनो मोसानोसै ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो जोंहा आलदा जोंना आलदा बाट आंगुरा आसामाव आलदा जायो नोंसिना आलदा जायो आरोना आसामनिया बेलेग होनबा नों बबेनिमोनब्रा मा होनो अजित भुटाननिसोमोन नामाब्रा अजित ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा होनखो आंबो ब्लगार जासिगोन र' आब' होनदों नोंबो ब्लगार जानोसै होनबा मिन्थि बरा दे आगै दे मोजां गौथमा मा होनखो दे होमबालाय आं ओंखाम जानोसै बोरमा बेदरजों बोरमा बेदरजों दे जादो दे गोथावनो उथिनो रोंखाला नोङो होमबालाय ओंखाम जानानै सिखारनो रोंखानाय नोंखालालै गौतम फंबाय गौतम बसुमतारी फंबाय दे जाना लादो दे मोजां खिया मा होनखो अन होनदों थेंक इउ मोजां मिन्थि बराया आङो नोंखौ सिनायो दे आब' होनदो आयु आंखौ सिनायो होमबा नोङो सोर जाखोबा गावो आंथ' सिनायला नोंखौ मुरंनि ओमफ्राय जोंहा मा होनदो आं नोंखौ सिनायो दे आब' होनदो मोजां सिनाया एस फंबाया सियालानो आंगुरखौ सियालानो आंगुरखौ गोखै खालामखाबाय सियाला आदसा बेस्रा मोनजायैनि थाखाय जाथ्रलां मोनखो जाथारालां होनदों आरोना सियालासो गोखै खालामदों नामा एस बिटि वाइ फंबाय मोजां अनसुमाया मा होनखो प्रमद आङो नोंजोंबो लोगो जाबाय दे होनदों प्रमद नोंजोंबो लोगो जाबाय जा अनसुमैया मोजां एस बिटि वाइ फंबाया मा होनखो आब' गुमैया बेसे टाइमाव फैयो होनदो गुमैया नोंगुमैया न'आव फैया केम्पआवसो थायो ओरै भुटान बर्डाराव केम्पआव फैया बियो थांलाय फैलाय खालामा आरोना गोजान जायोना बङाइजों ओमफ्राय बे थानायजों केम्पजों गोजान जायो आरोना न'निफ्राय डिउटि खालामा एस बिटि वाइ फंबाय केम्पआवनो थायो आरो मोजां मिन्थि बर'आ आंबो बिजिनिनि होनदों बिजिनिनिया आदसा माबाया नामा मा नाममोनलाय मा नाम मोनलाय आगै ओमफ्राय जा एस बिटि वाइ फंबाय मा होनदों बोरमाया मोनामसोगारो बोरै जायोथाय होनदों बोरमाखौ नोंबो जाया नामा एस बिटि वाइ फंबाय मोनामनाय मोनोना आंबो जाया जानायालाय जा अजितआ मा होनखो सना अनसुमै माथो सिरि थाखोमादों सिरि थाखोमानाय होनो अनसुमै नोंगौ सिरि थाखुमानाय मोनबाय अजितआ जोंहा अजित बिफाया अनसुमैखौ सना अनसुमै ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो गौतम बसुमतारी दे लोगो गैयाब्ला लोगो जालाय मा होनखो जालायनि फै होनदो आरोना ओइ गौतम लोगो गैयाबा लोगो जानोनो जोंहा नैबे केया जोंहा मिक्सारा के मिक्सार ओमफ्राय जोंहा गौतमा मा होनखो
थोर रावनिखौ मा होनगोन थोर राय मा होनगोन रायखोमा नाङा दै बेदर जानायाव मा होनगोन बोरैबा नांथागोन नो बिदिसो होनो रायखुमाबा नांथामारो नांथानायालाय आं मा होनो मैया इयावनो अरना लादो जारलादो दे जादो दे रायखुमाला दे गौतम बसुमतारी दे जाग्रोदो दे ओमफ्राय जोंहा बिरसना मा होनखो फेसबुकआवलाय मा होनखो एक्टिंफोरा मोजां नुथारदोंमोन माथो आब' ए ओमफ्राय मायावथ' मोजां नुवासैब्रा बिरजन मायावथ' मोजां नुवासै आङो एलबि आवबो माबानोसै होनबालाय एलबि आवबो मोजां खालामसै नामा बिरजन ओमफ्राय जोंहा मा होनगोन हायथा गयारिया बाजै सिन्दुर गोलाव फुनदे आइ सिन्दुरा गोलावखानो गोलावथार नै नोंनिफ्राय इसिं खाथार ओमफ्राय न'आव रुमाव थानायाव मा फुनलाबाय थानो देलायलाबाय थानो बिदि सानो आरोलै बिबोनां सनाफोर जारला ओमफ्राय जोंहा अजिदा मा होनबाय माथो मोनामनिसल जाबाय बिमा माथो नोंना मा होनखो नोंना नेट स्ल' जाबाय बिमा होनदो ए जालायबाय जा बेमारा ओरैबायदि एमबि सोदेर मा होनो माबा थांबाय ओमफ्राय जोंहा मिन्थिया होनदों ना मिन्थि बराया ओमफ्राय जोंहा अनसुमाया अजित सना होनदों आरो ना अजित सना होनहरबाय नै गाहरबाय ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ नुवा आङो बेलेगसो होनदों ए बेलेगसो होनबा नोङो ना मिन्थि बरा आदसा बिजिनि मा गामिनि जाखोबा ओमफ्राय जों SBT वाइ फंबाया सरि दै आब' फोरिनासो फैयो खोमा होनबा होनदों फोरिनासो फैयो खोमा होनबा होनदों ए माखौ होनदोंमोनलायो SBT वाइ फंबाय ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा होनखो दिनहैसो सरि दे आब' फोरिनासो फैयोमोन खोमा फोरिखौ होनदों फोरियासो थायो फोरियासो माने फैयो खोमा बिसिनासो फोरिनासो ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा होनगोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं होनदों थेंक इउ दे दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय मिन्थि बरा फार्स्ट टाइम ना बिजनि मा गामिबा ओमफ्राय जोंहा SBT वाइ मा होनगोन जाथारलालै आङो जाथारलै आं बोरमा बेदरखौ जाथारा होनदों आरोना जामारथारा नामाब्रा नोंलाय फंबाय ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनगोन आङो फैलायबाय सिरि आङो खौबो नायदो होनदों ए आं फैलायबाय सिरि आंखौबो नायदो होनदों जोंहा सुनु स्वाति ना सिरि आंखौबो नायदोंमोन अजितआ जोंहा मा होनगोन आंहा काश्मिरनिसो बिमा होनदों ए आयो काश्मिरनिसो होमबालाय काश्मिरखौ नायनो थांनांगौलै अजित बिफा ओमफ्राय जोंहा केया जा अनदों थेंक इउ ओमफ्राय निजया मा होनदों जोंहा बियानि मा खबर होनदों बियानि खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबोरै निजय आदसा इना निजय बार' ओमफ्राय जोंहा अजितआ मानो गाबलाबायखो सना अनसुमै मानो गाबलाबायखो सना अनसुमै होनदों नै अनसुमै मानो गाबलाबायखो सोंदों जा अजितआ
ओमफ्राय जा एसआ मा होनदों आब' आङो खिन्थु नोंनि भिडिअ कमेन्ट हरनो हायाखै दे खिन्थु भिडिअ नायबाय दं होनदों आंखौ होनदों नामा एस बिटिवाइ फंबाय जेबो नङा दे आं भिडिअ गोदान नागाराखै आङो गाबोन नागारगोन आङो भिडिअ गोदान दे सनाफोर नायनानै हो दे एसे नायसाबनानै होदो अननानै गाबोन नागारगोन आङो भिडिअ गोदान ओरैनो संनाय खावनायनि नागारसाबगोन आरोना ओमफ्राय जोंहा केया मा होनदों असर केया गाबोन खामानि दङ दोनथ'नोसै दे आब' गाज्रि मोननो नाङा दे होनदों दे के गाज्रि मोना दे जागोन दे आं भिडिअ नागारगोन दे सनाफोर गाबोन नायनानै हो एसे गाज्रि मोना दे खामानि दंबा दे ओमफ्राय जोंहा मिन्थि बराया मा होनखो साइटेनगुरिनि साइटेनगुरिनि होनबा नोङो ने साइटेनगुरियावबो जोंहा मादै दंलै मिन्थि बरा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो लाइभ मा होनखो एल बियाव लाइभआव फैबा एसे गिदिर ला दे आब' सना आयु आङो गिदिर थुफेरैखाय लाजिबायसो थागोन आङो आरो थुबा थुनानै थफि लाफ्लांबायसो थागोन आं बिरजन फंबाय जा थुफेरैखाय लाजिनो ओंखारदों आं ओमफ्राय जोंहा मा होनखो अनजालिया हाय आब' होनदों हाय आबै अनजालि सना हाय ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो खबरा बोरै अनजालि सना ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो दे ब्लुखौ बोखारना होदो ओंखारथ'नोसै होनदों दे दे के जागोन दे बाय दे बाय के ओमफ्राय जोंहा रजेया मेगन थाइसेजों नायबाय आरोना रजे सनाया ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो दे होनबालाय नोंसोरो बिमा लिंगोन ना बिफा लिंलायबाय थादो खिन्थु आङो लासिं सिं जायो आब'नि बिदि कमेन्ट फरायनायखौ बाय सि इउ एगेन नंगौ नामा फंबाय मानो लासिंसिं जानांगौ जाखो दे बाय दे फंबाय दे सना दे ओमफ्राय जोंहा अजितआ आङो सान्थिफुरनि बार जाम्बिलाइ सान्थिफुरनि ब्रा जाम्बिलाइ सान्थिफुरनिमोन ना सान्थिफुर ओमफ्राय जोंहा एसआ मा होनदों सरि लाइक होनो बावदोंमोन लाइक होना होबाय होनदों दे थेंक इउ दे गोजोनबाय आगै सना एस बिटिवाइ फंबाय ओमफ्राय बाय होनदों बाय आगै एस बाय अनसुमैया मिन्थि बर' आङो नोंजों लोगो जाबाय दे होनदों अनसुमै बर'आ मिन्थि बर'जों लोगो जाबायनो ओमफ्राय जोंहा निजया मा होनदों मोनजालै मोनखो मोजांलै बियानि लावगि होनदों आदसा बियानि लावगि निजया बियानि लावगि होनबाय आरोना मोजां आरोना खबरा दे मोजांसो जानांगौ आरोना जा अनसुमै होनगोन निजय बर' नोंजोंबो लोगो निजय बर' नोंजोंबो लोगो जादो दे निजय बर' नोंजोंबो लोगो जादो दे होनदों आंजोंबो लोगो जादो दे होनदोंना निजय अनसुमैजों लोगो जानोनो ओमफ्राय जोंहा अजितआ रजि सना दासो फैदों नामा होनदों ओमफ्राय जोंहा मिन्थिया मा होनखो मिन्थि बराया अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा अन होनदों थेंक इउ केया जोंहा बाय होनदों बाय अनजालिया जोंहा मा होनदों दं बिदिनो खबरा आंना आब' होनदों आरोना दे आगै मा होनो मोजाङै थादो मोजाङै मा होनो इउटुब माबाखौ नाजालांदो आगै गोसोनि साननायखौ बांद्राय माथा मारिनांला आरोना आगै अनजालि दावगालांनो नाजादो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो अजित
औ मा ओंख्रि जाना फैखोहाय होनदों मा ओंख्रि जाखोनो दे सोंदों नै जोंहा रजिया सोंदों अजित नोंखौ ओमफ्राय जोंहा रजिया लाइक दान आब' सना होनदों थेंकिउ आगै रजे जोंहा गौथमा आइफन लानि र' गाबोन होनदों आइफन लानोसै मालाय आयु आइफन लालायनो हासिगोन गौथमा जोंहा बसुमतारिया ओमफ्राय जोंहा रजिया आयु मा जाखो बेलाय आं सिनायनो हायासै ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनखो लाइक दान आब' होनदों आरोना थेंकिउ सुनु गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा हाथाइया मा होनदों बाजै सना गोसाथार मा बाजै सना मा होनखो गोजानथार नामा बारा बुजियासै आं मा होनखो बाजै सना गोजोनथार नामा मा होनखो आं बुजियासै बारा हायथा गैयारे ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनदोंमोन दीदी आपने खाना खा लिया क्या खाने में सब्जी कैसे बोला अच्छा खाना नहीं खाया खाना तो तैयार हो गया सब्जी पनीर आलू है ओमफ्राय जोंहा रजेया बिदि नायबाय जोंहा रजेया आं आब' होनदों ओमफ्राय जोंहा अजितआ अनजालिखौ साब खालामबाय आङो रिटार्न बेक होनदों अनजालि आगै नोंखौ नैबे अजितआ साब खालामदोंमोननो आरोना रिटार्न बिफिनदों आगै थांखो ना माखोथाय अनजालि आगै आंबो एसे दसथासोआवनो दोननोसै नामा ओमफ्राय जोंहा हायथाया मा होनदों गुड नाइट बाजै सना हम दुनोसै दे होनदों दे मा होनो हायथा दे गुड नाइट बिबोनां सना दे होनदो दे दुनोसै होनदोंना उन्दुनोसै होनदों दे जा अजितआ मा होनखो मैसो बेदरसोमोन रजि सना होनदों मैसो बेदरमोननो रजे जोंहा अजित मोना ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो आंखौ रावबो रायदावा होननानै गाबदों जोंहा रजिया रायबो रायदावा होननानै गाबदो नै ओमफ्राय जोंहा रजे मा होनखो गोथाव अजित नोंबो होनदों गोथाव अजित नोंबो होनदों आरोना आच्छा गोथाव अजित आंबो होनबाय गोथाव अजित आंबो होनदों जोंहा रजे आंनोबो होनदोंना आंबो होनदों मोजां अजितआ मानो गाबलाबायखो सना रजि होनदों अजितआ मानो गाबलाबायखो सना रजि होनदों ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आंनोबो होननानै मिनिहरदों आंनोबो लाबो ना आंनोबो होननानै मिनिहरबाय आरोना दसथा ग्रोब जाबा दोननोसै आङो दे सनाफोर दे कमेन्ट खालामदो एसे सोर दं ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ अन दे होनदों दे थेंकिउ दे ओमफ्राय रजेया मा होनखो गाबला दे नोङो रायदावबायना अजित होननानै मिनिहरबाय गाबलानो अजित नों रायदावनायखाय जोंहा रजेया मिनिहरबाय नै ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ
आं उन्दुनो ओंखारबाय होनदो आरोना दे उन्दुदो दे आंबो 10ता जाबा दोननोसै 10ता ग्रोब जाबाथाय ना ओमफ्राय मा होनखो मिन्थि आं उन्दुनो बिरसना मा होनखो दख'ना गानगोन दे रजे आदसा दख'ना मा होनखो गानहोगोन दे रजे नङाबा जोंहा नाया मा होनखो फेसबुक हो फ्रेन्डफ्रा दख'ना गाननो ओमफ्राय जोंहा मिन्थि बर'आ मा होनखो आब'ना मेगना फैसा थारना आदसा आब'ना मेगना फिसा थारना होनदों आरोना आब'ना मेगना आंना मेगना फिसा चाइनिसनि बायदिसो मा होनखो मिन्थि बर' ओमफ्राय नोंजों ओमफ्राय जोंहा मा होनखो बेलाय नोंजोंनो आयु मा नाम जाखोहाय नोंजोंनो ना ओमफ्राय EXX आं मा ओंख्रि जानायमोन होनदों ओंख्रिया पनिर आलु आरोना ओंखाम जाथ'वाखै नोंजोंनो ओमफ्राय जा अजितआ कट मेरि मा होनखो मेरिया फैदों सना रजे होनदों मा होनखो काश्मिरिया आदसा काश्मिरिया फैदों सना रजि होनदों जोंहा अजितआ जोंहा सनुआ मा होनखो आंनि नेटआ हां थोनो जादों MB जोबसिगोन होनदों दे MB जोबसिगोनबा ओमफ्राय जोंहा सनुआ मा होनखो गुड नाइट आब' होनदों दे गुड नाइट दे नेटआबो हां थोनो जाबायबा गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो अके दे आं आं गाखोयोलाय बिरजन हा मिनिदो आरोना अके दे आं गाखोयोलाय बिरजन होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंहा नोंजोंनो मा होनखो नों गिनो होनदोंना आदसा नों गिनो ओमफ्राय दाबो जाया होनदो ओहो जाथ'वाखै आरोना जानोसै आङो एलबि दोननानै आरोना ओमफ्राय जोंहा मिन्थिया मा होनखो आंनिया मेगना फिसाथार होनदों आब' आंनिया आदसा नोंनिखौसो होनदों मिन्थि बरा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन आंनिखौसो होनदोंदां ओमफ्राय जोंहा होमबालाय आंनि बायदि दा नोंनियाबो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन नोङो लांफैदो नों लांफैदो नङाबा आङो थांनो रोंनाय नंला अजित हा मिनिबाय नों लांफैयाबा थांनो रोंनाय नङानो जोंहा रजेया सनाया ओमफ्राय जोंहा अजितआ अनसुमैया थांखोना माथो गैला होनबाय थांबायसो नामाथाय ओमफ्राय जोंहा रजेया आब' सना होनदों आरोना ओमफ्राय मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा रजेया आब' कमेन्ट मोजां फरायलाय आदसा जालायबाय होनबाना नों लाफैदो जायाखै होनबा इयो फरायनाया रजे ओमफ्राय आब' कमेन्ट मोजां फरायदो होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंहा आदसा रोंला नोंनि नाम एक्स आंना होनदों एक्स
नाम एक्स आंना होनदो ए नामा एक्स आरोना एक्स आं नोंनि नाम एक्स आं नोंनिनो ओमफ्राय जामा अजितआ दाबो फै बाल लायगोन सना रजे होनदों दाबो फैबा लायगोन सना रजि होनदोंना अजितआ ओमफ्राय जोंहा बिरजना ल दिदि हो ल दिदि आबसै मा होनखो आबसै सान्थुनो प्रिय जित' लागिय ह बिरजननिखौ खानसानिसो लिरलायबायदांलै रजिया मांगौ अजित नोंगौ नामालाय हाहा होनदो नोंगौ नामालै हाहा खैथा जाखो 10ता 1 मिनिट मालाबा माथो फैबाय माथो बिरजना जयेन जादो दे आंजोंबो होनदों सरि रजेया जोंहा मा होनदों बिरजन जयेन जादो दे आंजोंबो होनदों ओइ बिरजन लोगो जानोनो जोंहा रजे सनाजोंबो ओमफ्राय जोंहा रजेया हा मिनिदों दे सनाफोर सोर दंमोन ओमफ्राय जोंहा रजे बिरजन लोगो जागोन नामा सना नै बे रजेजोंना लोगोखासोमोन नामा जोंहा रजे हा मिनिबाय आरोना नोंगिनो एक्स आं आरोना नोंगिनो एक्स आं खैथायाव जायो ओंखामखौलाय होनदों खैथायाव जायो ओंखामखौलाय होनदोंना ओंखामखौ मा होनो जोङो बिदि टाइमाव जाखायो ना 10ता 10:30 बिदि टाइमावनो जायो बांसिनानो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनदो दे जागोन रजे होनदों जोंहा रजेया मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा नोंगिनो एक्स आंआ आंखौलाय लोगो खालामा नामा होनदों लोगो खालामनोनो नैबे जोंहा माबाजोंबो नोंगिनो एक्ससो आंजोंबो ओमफ्राय जोंहा रजेया थेंक इउ बिरजन होनदों अजितआ जोंहा न'ना मोनगोन न'ना बा माथो नङाबा माथो सना आं लायगासिनो दे रजे होनदों आरोना आं लायगासिनो दे रजे होनबाय जोंहा अजितआ लायगासिनोनो रजे दे लोगो जागोन नामा सना फंबाय फैदो थाब लांफैदो अजित होननानै जोंहा मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा बिबेका नेपालि होनदोंना आदसा बिबेक नेपालि नहीं हो बर' बिबेक जि ओमफ्राय जोंहा अजितआ आं थांगासिनो सना रजे एर'प्लेनजोंसो थांबावलाय एर'प्लेनजोंसो थांबावनानै लायबावनोसैनो नै जा अजितआ गाखोबायानो खोमा हनै जोंहा रजेया अजित नोंलाय आंजों लोगो दंना गैया जाखो होनदों अजित रजेजों लोगो दंना गैया सोंदों होननाय माबाया रजेया
ओमफ्राय जोंहा नों गिनो एक्स आङा नों गिनो नङालै नों गिनो एक्सो आं नों गिनो नङालै नों ओमफ्राय एक्सो आंल' बुंनोसैला होमबालाय दे मा नाम लिरनानै हरलाय नोङो मा बियो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन फै हा हा मिनिदो बेजना जा दख'ना गानगोन दख'ना गानागोन दे रजे दख'ना गानहोगोन दे रजे होनदों माबा सरि बिरजना ओमफ्राय अल इन वान उइथ हाइ एन्ट्रि मा होनदों हाय आन्टि होनदों ना हाय ऑल इन वन थैंक यू मेरे दुश्मनी के लिए बेटा हाय बेटा हाय ओमफ्राय जा अजिदा आंना होनखो आंना दंखायो लोगोखा सना रजे होनदों लोगोखानो अजितजों रजे ऑल इन वन वेयर आर यू फ्रॉम आंटी अच्छा बेटा जी फ्रॉम आसाम है मैं इंडिया आसाम से हूँ मोजा रजेया आङो दख'ना गानखायो दा गानखायोलाय बिरजन होनदों आरोना गानखायो नङालाय मोजा रजेया मा होनखो ए नोंगौ नामा अजित होनदों रजेया अजित होननानै मिनिहरदों रजेया मोजा अल इन दा सरि अल इन वान लुकिं पपुलार्स ग्रिट बोला अच्छा पपुलार्स ग्रिट बोला ओमफ्राय जा रजेया मा होनखो बिरजन होननानै मिनिहरबाय मोजा एमा मा होनखो हाय डियार अल माइ फ्रेन्डस होनदों आरोना जोंहा एम मुसाहारिया दे सनाफोर सोर सोर दं कमेन्टनि सेराव ना आङो ओंखाम जानोसै ना दोननोसै दांहाय रजेया ओमफ्राय बिदि नायदो आरोना ओमफ्राय हाबाब नोंनिनो एक्स बेखौनो फरायनो रोंला आङो इंलिस लिरनो रोङाहाय बिदि आरोना बिदिसो होयो होमबा नोंनि नोंनिनो एक्स आंथ' बिदिनो फरायदोंमोन ने फार्स्टआव ओमफ्राय आं सानबाय मा नोंनिबा आं सानबाय मा एना आगोलाव आइया उनाव थागोन सानबाय आरो आङो आदसा नोंनिनो आदसा नोंनिनो एक्स आंथ' बिदिनो फरायहांदोंमोन ना फार्स्टआव ओमफ्राय जायाखै खोमा साननानैसो उल्था जालांबाय आरोना अके नोंनिनो एक्स बेखौनो फरायनो होनबाय आरोना नोंनिनो एक्स ओमफ्राय जा अजितआ लाइन मिनिदोंसो सना नङाबा माथो रजे मिनिदोंसो सना नङाबा माथो रजे होनबाय जा अजितआ ओमफ्राय जा एमा मा होनदों रजे मा खबर ओंखाम जाबाय नामा होननानै सोंदों एम मुसाहारिया रजे ओंखाम जाबाय नामा सोंदों आरोना ओमफ्राय जा बिरजना दे मोजां बिदिलाय दे मोजां मा होनखो बिदिबालाय रजे होनदों दे मोजां बिदिबालाय रजे होनबाय जा रजेया
आङो ओंखाम जानोसै आब' होनदों। अ दे जादो दे रजेया। अजित थाथ' दे आं ओंखारथ'नोसै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा नोंनिनो एक्स आंहा खिन्थु सुदेम सना बायदि नुथारो नोंखौ होनदों। ए सोर जालायखो सुदेम माबा मा होनो नोंनिनो एक्सआ मोजां बिरजना मा होनखो गुड नाइट आब' सना बाय बाय होनदों। बाय बाय होबाय नै जोंहाबो बिरजनाबो। ओमफ्राय जोंहा रजेया एम मुसाहारि दासो जानो नागिरदों होनदों। दासो जानो नागिरदोंनो ओमफ्राय नोंनिनो एक्स आंहा मा होनदों आंखौ सिनायासै होनदों। सिनायासै ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया सिनायासैथो आरो सोरखौ सोंखो सरि सोरनाव सोंखोलै सिनायाखै आंखौबो सिनायाखै। ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया जोंहा दे रजे जादो होनदों। ओमफ्राय जोंहा रजेया मा होनदों बिरजन थाथ'दो दे बाय होनदों। मोजां अपिया लाभ इउ टु भाबिजि बोला अके सेम टु इउ देबरजि अभि। ओमफ्राय जोंहा रजेया मा होनदों अल सनाफोर बाय बाय दा उनाव लोगो मोनगोन दे होनदों आरोना। सबको बाय बाय दिया है रजे ने बयखौबो बाय बाय होबाय रजेया। अजित नार्जारिया बाय बाय रजे सना दे होनदों अजितआ। एम मुसाहारियाबो बाय बाय रजे होबाय आरोना। ओमफ्राय नोंनिनो एक्स आंहा मा होनखो बिखौसो आङो बाजै होनदों। मा होनखो बिरखोसो बिरखो आं बाजै होनदों। बिरखो आदसा गां फुवारनानै फैग्राया नामा दाउ बायदिया मा होनखो बिरखो। ओमफ्राय जोंहा महेस्वर नुजाफैनो हादों बाजै ओंखाम जाबाय नामा होनदों। आं ओंखाम जाथ'वाखै महेस्वर औवारि ना जाथ'वाखै आङो जानोसै आरोना आंबो। दे सोरबाफोर लाइक होनो बावदोंबा लाइक होदो दे सनाफोर। ओमफ्राय जोंहा महेस्वरा मानो होनदों आङो नै एलबि दोननानैसो जानोसै आरोना। आङो एलबिखौ दोननोसै आरोना ओमफ्राय जानोसै। बिरजना मा होनखो लोगो मोनफिनसिगोनलाय दे आब' सना दे दे बिरजन दे आंबो दोनखानोसै दे सनाफोर सोर सोर दं बायबाय लादो दे बायबाय सोबखौ बायबाय दे। आंबो ओंखाम जानोसै गाबोनबो स्कुलाव फुङावनो सिखारनांगौलाय जोंनिया माबा 5:30 सिखारनांगौ आरो ना। टिफिन बानायनानै हरनांगौ नालाय 7:15 मोनहैनांगौ ना स्कुलाबो माने 7टायावनो मोनहैनांगौ आरो। ओंखायनो मोनायावबो बांद्राय मेगन मोदैबो खालामनो हाया जायो आरोना। एलबिफ्रावबो मानसिफोरनियाव मोनाफ्राव 12टाहालागै जुदि थायोबा फुङाव सिखारनो रोङा स्कुलावनो थांनो रोङा आरो सिखारनो रोङा जायो आरो। स्कुलाबो फुङावनो थांनांगौ नालाय। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदोंमोन नोंनिनो एक्स आंहा दिनहै रबिबारलै लाइक होनो हामा। आदसा दिनै रबिबारलाय लाइक होनो हामा। हामोलै हामो सिरि सिरि होखुमादोब्रा फिसानो अजितआ मा होनगोन दुइथासिम थादो ब्रा बिमा आयौ थानो हायाहाय स्कुल दङ ना सिखारनो रोंथारनाय नंथारा। ओमफ्राय महेस्वरा मा होनखो मा ओंख्रि संदों होनदों। ओंख्रिया पनिर आलु आरोना जोंनिया ओमफ्राय गरसि आलु भाजा। ओमफ्राय जोंहा बिरजना बाय बाय गुड नाइट होनदों दे बाय बाय गुड नाइट अजितआबो थोद नङाबा जायाखै बिमा होनदों हो मा होनखो थोद आंबा जायाखै बिमा नोंबो जायाखै आरो नोंहा दा जाबाय थादोलै आंहा जानोसै। महेस्वरा मा होनखो बाजै आदाया मा मावो होनदों नोंदाया माबा डिपार्टमेन्टाव मावो आरोना एस एस बि आव। ओमफ्राय नोंनिनो एक्स आंहा सापर्ट खालामबाय आब' नोंखौ गाज्रि मोननो नाङा आइ एम एस बिटि चेनेल दे गाज्रि मोना दे आगै मा होनो एस बिटि वाइ चेनेल फंबाय
एस फंबाय गाज्रि मोना दे थेंक इउ दे सापर्ट खालामबावनायनि थाखाय दे दे आं बायबा लानोसै दे सनाफोर ओंखाम जानोसै आङो दे बायबाय दे सोर दंमोन बायबाय गासिबखौबो ओमफ्राय जोंहा एमआ मा होनदोंमोन सोरबा सनजित ना मा होनो एलबि आदसा गिदिंना दावराव खालामगासिनो दं आदसा आं खबर लायाखै दे बारा मा होनो एम मुसाहारि रायलायाखैबो नालाय मोनथियाखै आदसा सनजित आदसा एलबियाव मानो बिदि खालामोब्रा डिस्टार्ब जायोलै डब्लिउटिन माबा माने डिस्टार्ब जायोना मोजां अजितआ मा होनदों सिखारनो मा होनखो सिखारनो रोङाबा दै लोखावनानै हैगोन आं होनो ए सिखारनो रोङा स्कुलावनो थांनो रोंखानाय नङा आरोना थाब सिखारथारनांगौ ना फुङावनो थांनांगौ जायो ना स्कुला ओमफ्राय नों ओमफ्राय जोंहा मा होनखो नोंनिनो एक्स आं अके बायबाय ए दे बायबाय ओमफ्राय जोंहा मुसाहारिया बाय अलनो जोंहा मुसाहारियाबो बायबा लाबा दे दे बायबाय दे गासिबो बाय दोननोसै दे उजिन गासिबो मा होनो एम ओमफ्राय नोंनिनो एक्स फंबाय बिरजन ओमफ्राय सोर दंमोन रजे ओंखाम जाबाय होनखाबायना दे बायबाय दे सोबखौ बाय